प्रमिला नों आंखौ मानो गोदाव सोराव खालामलांखो आं मा गोरोन्थि मावामोन नोंनि थाखाय आं दा सोरनि अननायाव सोरखौ लानानै थांनानै थागोन आंखौ आइया फरायनो होलानो नाथाय आं जोबोद फरायबावनो गोसोमोन मानो होलानो नोंसाथ' थाखा फैसानि जेबो आंखाल गैया आं बेफोरखौ खोनासंनो फैयाखै थांनोसै आं दिनैनिफ्राय लोगो हमनायखौ बन्द खालामदो नों नोंनि लामायाव आं आंनि लामायाव हे आदैमोन बेफोरखौ नोंसोरलाय मा मिथिया माथोलाय आफादानो गावस्रालांजोब्बाय दा प्रब्लेमा जोंनिसो बबे आफादजों थांनो बेजों थांबा बेजों दाय बैजों थांबा बैजों दाय नोंसोर लिडारफ्रानो खौसे जानो रोङा माथो मा हारिनि खामानि मावनोलै जोंथ' खौसेयानो दंलै आदै नोंसोर लिडारफोराबो खौसे जानो सोलों आंनि अननायनि नेरसोन महरै नोंनो गांसे आर'नाइखौ हरफानोसै नों जेरावखि थाङा बे आर'नाइखौ लाफाबाय था जोंहानाबो फिसाजोआनोसै आरो संनाय खावनायनिफ्राय लानानै दाउ अमा आदार होनाय मोसौ दोनदाल होनाय मोसौ खानाय गासिबो बहा मोननोब्रा एक्टरखौलाय एक्टर जानो हानाय बे एरियायाव गोहो गैला राव मानसि नोंलै बेनोथ' जाबाय गासै माबा जौ सेरेब जुवा मबाइल गेमफ्रावसो बेस्थ' जाना थाजोबो बोरैथो एक्टर जानो हाबावो बिसोरलाय मा खालामाखै नों दिनै गथ'नि खोथाखौ खोनासंनाय मोनबा जों बेफोरबायदि दिनखौ दिनै नुनो मोननाय नङामोन गथ'आ सिगांनो थाङा होनखादोंमोन नोंनि अख्रांनि थाखायनो दिनै गथ'आ सिलेक्ट जानांगौ आंनि खोथा खोनासङा ना नों